आयै आबौसान हा बिदिबा नों जोंनिफ्राय गोजानावसो थांसैलै आबौ आदै आं आरो नोंखौ हगारहरनो बाथारोमोन आबौसाना जेबो नङा दे आबै आंथ' फैफिनखागोन ना औ आबौसाना फैफिनखागोन अब्लाबो आरोहाय आरो आंनि आबौसाना नों बांद्राय दुखु जानो नाङा दे बिदिबालाय मोजाङैनो फरायहैदो दे आबौ दे लेखाखौ ओंखायथ' आंथ' नोंसोरखौ बिराद गोसोखांगोन आबै हा जोंबोथ'ना आबौ आरो आंथ' आंनि नोजोरनिफ्राय नोंखौ गोजान जाजानो बाबावोसो दाथ' आरो नोमायाबो दोनहरखाथारनोसैबालाय जेबो नङा आबै आंबो थांगोन दे आयै आंनि फिसौलाय जेखौबो ना बुंखाया आंनि आबौ सनाया दे आबै नों दुखु जानो नाङा दे नङाबाथ' आं मोजां मोननाय नङाना नोंसोर बिदि दुखु जाबाय थानो दे अब्लालाय आबौ ओमफ्रायथ' दा थांनानै सेंग्रा गिदिर जानानैसो फैसिगोन नामाहाय आंनि आबौआ ओंथ' आबै दे आरो आबासान दाबोथ' सेंग्रा गिदिरानो जाखाबाय दा नोङो नंगौथ' आरोलै नाजुरि औ नङाबालाय माथो ए हामफ्राय गाबोननो दोनलांमानोसै ओं आयै गाबोननो दोनलांनोसै आबाखौ दे नोंसोरबो सानथारखाबायबालाय आबौ सनायाबोथ' जोंना हनै मिनि खुसिनो थांनो राजि जाखाबावबायसो जोंनि थासारिखौथ' मिन्थिखायोना आयै नोङो दा बेफोरखौनो लानानै गोसोआव गिनाय दं आंहा दे जायखिजाया आबासानखौ दोनलांनोसै हस्टेलाव दे अब्ला ओमफ्रायथ' आफा देलाय बुंलाय आबासना आं गैया होननानै आइखौ दुखु दाहोखालै नङाबाथाय आं मोजां मोननाय नङा दा जेरैबायदि दंना बेबायदिनो मोजां थाबाय थाखा उनाव सोलायफिननो मोननाय नङा दे जागोन दे आबा भेरि गुड आबासना बेफोरबायदिनो बुंखानांगौ बिफाखौबाथाय जादों बायदि मोनदोंना मोजाङैनो बुजायना गालांखा आबौ नोम्फाखौ नोंबो आरोना आयै औ आंहालाय आबौजों आरो बिहामजोजोंसो लोगोखा दा आंथ' थांसैलै आफा ओमफ्राय आइखौ मोजाङै खुसि दोन दे आफा नङाबा आं बिराद गाज्रि मोनगोन नोंखौ नों गाज्रि मोननाय खामानिखौ मावलाङाबा दे बिदिबालाय होनबा आयै थाबैनो फैफिनगोन आङो औ आबासना थाबैनो फैफिनगोनथ' आरो ओमफ्राय नों मालाबाबो दुखु जानाङा दे नङाबा आंबो मोजां मोननाय नङा दे जागोन दे आबा आंसो बिराद गोसोखांसिगोन नोंखौ आंबो आरो ओमफ्राय दे आफाया माबा डिस्टार्ब खालामबावबाना आंनोल' खिन्थाहर नोङो खिन्थाहरगोन दे मानो खिन्थाहरा जानो नोंखौ सोरबा दुखु होबा बाथारो आङो आंबोथ' बिदिनो ना आबा नोंखौ दुखु जानो बानानैथ' बिदि आंनिफ्राय गोजानाव दोनहरनो नागिरदों आङो I miss you too आबा I love you ओमफ्राय नों बिदि गाबबाय थाब्ला आं बोरै थांगोन गाबला दे आबा मानो गाबनो आयु हाबाब हा इन्टारनेटालाय माला फैबावनांगौ जाखोसै ओरैनो आंहा मबाइल थुनो मोनाबा गोसोफोरखौनो गोजोननाय मोनलायलाङा हाबाब दसेयावनो बरिंसो मोनलायलांबाय माथो आंबो सिख्लाफोरबायदि दाथ' आरो माथो खालामबावनो बुरैबाबो आरो बेफोरजोंनो टाइम पास खालामाबा ओरैनो मबाइलानो आंनि जिउनि लोगोरि बायदिसो जाबाय बिफा थानाय मोनबाबो रायलायनो मोजां मोनगौमोन गोसोफोरखौ दाना बिफायाबो गैला माथो होनबावनोहाय आंनि खाफालखौलाय हा आंनियाबो बेनो फिसानियाबो बेनो अब्लाबो दसे मबाइलफोरखौ नायोबा टाइम पासबो जायो दुखु दाहाफोरखौबो दसे दोनथ'नाय बायदि जायो नङा होमबा आरोथ' बेफोरबायदि सर्ट भिडिअफोरखौनो नायसाबबायसै आंथ' बुरैबाबो इउटुबफोराव फुथुला नायोहाय आंथ' इन्टारेस्ट मोनथारो आं मारैनोबा आयं नै माथो आयं फै जिरायफै नै मबाइलाबो नेटबो जाया ओरैनो बरिंसो मोनलायलांथारबाय आंहा दसेल'सैलै आयं जेबो नङा दायो फैगोन दे बे दसेखौनोथ' आयं गोसोफ्रानो मबाइल थुनो मोनाबाबो गोजोना दानिया माथो आंबोथ' आरो बिदिनो ना मबाइलखौनो थुनो मोनाबा गोजोनाथ' आरो आंबो माथो होनबावनो हुदा जालायलाङो नङा होनबा
दे ओमफ्राय दाथ' जों फैबायना जमा जोंहा सावमिनखौनो जाग्रोना लानोसै औ आयै नै हामाला अर्डार हरखोसै नङा आयं जों बेलाय जिलिजों ओमफ्राय आंजोंसो बानायदों आयौ हालुंमारगौ ओं आयै जोंबो ओरैनो न'आव टाइम पास बानायबाय आब'जों आंजोंबोथ' गोदो बानायबाय थाखायोमोन दालाय थिनङा हाबाब मोजाङानो जादोंहाय बिदिबा लाबोदो जानोसै जमानो मबाइलखौ दोनथ'नोसैहाय बेहायनो हामाथो खामानिबाव बेलाय दालाय न' आयै नोंनिया बेखौ लाहरदो दे इसान जोंहाबो जादो दे औ बरायखालै दाथ' आरो नै आब'आबो हस्टेलावसो थांसैनो आबासानाथ' थांनो बाथारगोन ना आयं ओंथ' आयै नांगौबा जोंनावनो थाथोमोन आब'आबो मानो हस्टेलाव दोननो नागिरखोबा नोंबोआथ' आरो खालामबाथाय खालामनो आइ माथो होनबावनो हामाबाफोर उसुबिदा गैया बे जाखागोन नङाबालाय जुरिया मानो बिदि गोजान खालामनो आबासानखौ ओंथ' आयै एसेबां अनो ओरैनो राजा सानखौ जोंहा आब'आबोथ' मार अनखायो आंहाबो गोसोखांनायासो थैफ्रामलायसिगोनहाय मा आयै आंनि फिसौ ओरैनो नोंखौ गोजानखौनो जाजानो बाथारो आङो दे आयं सिन्था खालामनाङा दे जुरिया बुंदोंबालाय माबा मोनसे साननानैसो बुंखादों बियो औ बेनोथ' आयै आबासान नोंखौ दोनहरनानै मा हारसिं मोनखाबाय दे आङो आंनि बिखानिफ्राय आंनि बिखाखौनो खावसे थांनाय बायदद मोनबाय आङो दोनहराबाबोथ' जाया मा खालामनो आफा दे खुनुरुखुमल' देरसाबथोंसै आंनि आबासनाया देरबाथ' आरो सिन्था गैलाना नाथाय दा उन्दै बेखायनो जेबो जाजानो बाथारो आङो ओरैनो सुथुरानो जोबखाया खमसे खम सेफथ' थागोन आंनि आबासनाया आयु रखर ओमफ्राय नेटआबो दाबो जाया आरो टाइमानो माला बारगोनसो नंथारबाय आङो ओरैनो मबाइल थुआबा थानो हाथारा आंबो साला दायो जागोन दे आरो एसे नेथ'नांसिगोन उफाय गैया नाथाय बे दसेखिनिखौनो मा खालामनानै थागोन आङो माबा गोमानाय बायदिसो मोनलायलाङो आद्रा थानायनो मबाइलखौनो थुदावबाय थाबाय बेखायनो दा हुदा गैला आरो दसे मबाइल थुआबानो बोरैबासो मोनलायलाङो नै सिरि औ इमि आंहा हारसिं बरिं जागासिनो बेवहाय नोंजों रायलायनोसै दे जागोन दे ओमफ्राय सोराङालाय सोराङा फिसालानि मुं दोननायाव थांदोंमोन इमि मा ओमफ्राय मानसि थांखो बियो ओमफ्राय नों मानो थांनो होखो नाय इमि जियानो जा अब्लाबो फिसाला नालाय मुं दोननायावल' थांथोंसै दे आरो आरो बुंखादोंमोन आं थाङाबा थाङा होननानै अब्लाबो एसेबांलाय माखौथो गाज्रि मोनहाबनानै थानोना जायखिजाया थांना फैथोंसै दे आरो गाज्रिजों जोंबो गाज्रि जाफानो हाया दा अब्लाबो मायाखौथ' मिन्थिखाया होमबा नोङो नाथाय सोरांखौ आंहा फोथायनाय दं इमि दे होमबालाय ओं दाथ' आरो सोराङा एसेबांबो गाज्रि नङा दे बिनि गोसोआबो नङाबाथ' माथो मायाजों थांबाय थानो हागौमोन बेबो नाथाय थाङाखैथ' बियो खेबसेबो आरोथ' गावनि फिसालाखौबो नायनो थांबावाखैसो बेखायनो दे मुं दोननायाव थांथोंसै दे औ ओमफ्राय दिनै फिसालाखौ दोनहैनानै खालि मोनलायथारबाय आंहा बेथ' जाखासिगोन र' हजों उन्दैयाबो बिदिनो मोनहैबाय थासिगोन बियो एसे गाव मिलायागौ मानि लोगोफोरजों ओमफ्रायथ' हस्टेलफोरावबो बिदिनो लोगो मोजांबो थायो गाज्रिबो थायोहाय जेरै एसे गिलायलाङोबो बेखौबो नाथाय आंनि आबासाना आं मिथिखागौ दा गाज्रि जानाय नङा बियो आरोथ' गावबोथ' बेफोरबायदि गाज्रिखौ मोजां मोनखाया दा माने आंनि आबासाना गाज्रि मोजांखौ सिनायनो रोंखायो अब्लाबो सिन्था जालायलाङोहाय ने बेनोथ' लोगोफोर भिडिअ जागायनायनि सिगांनो बुंना होखानि माने जोंना काहानिया एसे आवगायसिगोन आरोना आरोथ' भिडिअआ 2 बोसोरनि उनावहायसो जासिगोन दे लोगोफोर नोंथांमोना जाहाथे गोनो गोथो दाजाथों बेखायनो बुंना होबाय आरो जोंनि गथ'फोराबो देरजोबसिगोन आरोना औ दे लोगोफोर दे पण्डितजि आंनि गथ'नि मुङा मा आखरजोंबा गोग्लैगोन औ मोजां नायनानै खिन्थादो दे आफागुरु दिनैथ' आरो एसे लेट जाबायानो
인터넷आबो दसे बन्द जाना होबायना पान्डितजी दे आरो खिन्थादो दे मोजां मुंखौनो दोनसै दे जागोन फिसाफोर गथ'सानि मुंनि जागायजेननाय आखरानो म आखरजों गोग्लैगोन आयौ म आखरजों औ दानिया राजानि मुंखौ नोंथांमोना म आखरजोंनो मोजां मुंखौ सायख'नानै दोननो हासिगोन ओइ सोरां म आखरजों मा मुं दोननो जोंहा राजानिखौ मजोंथ' गोबां मुङानो जागोन आइ मन्जिल दं मन्जित दङ थायो र' अब्लाबो एसे सानबावनि एसे साननो र' आंबो आब' सना दिनै मुं मोनसिगोन नोंहा अब्ला ने आं आंनि फिसालानि मुंखौ म आखरजों मेहेर दोनगोन मेहेर आयौ जि मोजांथ' माथो मेहेर आबा सना नै मेहेर आबौ औ आंनि फिसाया मेहेर गोनां जागोन ना आयै बेथ' महर मोजां नङाबालाय माथो जानो देनां देरबोला सोलायखागोन दा महरफोरालाय मासै देलै जेबो सानाङा ना महरफोरालाय जेबो नंखाया दा औ आइ दे अब्ला दिनैनिफ्राय राजानि मुङा जागोन मेहेर आंनि आबा सना मेहेर आमथेथ' सोरां गोजोननाय थाबाय जोंनि गथ'नि मुं दोननाया जोनोम फैबाय खमसे खम बिफा होननानैथ' फैबाय नोङो मानोथ' फैया जानो देनाय जुरिन फैनो थिननायाव फैखादोंलै आङो अब्ला बे बुङाबा नों फैयामोन बिदि नङा रामाया जायखिजाया फिसालानि मुं दोननायाव फैनायालाय माथो जानोखाय दे आइ जावैसो बेफोरखौ दोनथ'दो खुसिनि दिनाव बेफोरखौ रायलायथ'नांला दे दे आरो आइ बिखुनजो बाबा सना ओमफ्राय आंनि मेहेराबा दिनैनिफ्रायथ' एसे मोजां मुं मोनबाय दा नोंबो मोना मानो जानो जोंहा फिसायाबो किउटखा दा नों बायदियानो होनजाबाय आरो ना आबा मेहेर आंनि सोरजों बामजादों नोङो आफाजों नुदो हा बिमा बिफाखौ ज' नुबालाय गथ'फोराबो खुसि जायो दा आयै नंगौ नंनायालाय नाथाय जोंनालाय बहा फिसायाबोथ' आरो दिनै खेबसेल'सो फैखागोन नै माथो बिहामजो सफैबायानोलाय आयै नै दासो सानगासिनोमोन आङो हा माथो दाबो सफैया होननानै माबा गोसोखां जिनिसफोरखौबो बायबाय बेयावनो एसे गोबाव जाबाय बासिनायावनो दे जेबो नंला आयै ओमफ्राय इलिसा मामियालाय बहा दं बेलाय हे दङ न'आवनो दङ नै दासो टिभि नायदोंमोन दाबा थांनाय न'आवनो नायनाय आरो नङाबा दुगैनो होनदोंमोन नायबानो जाबाय आयै ओमफ्राय बुरसा बेलाय बेना नै एसे खामानि दङनो बेयावनो थांलायबाय हा बेखौलाय माथो बुंबावनो खामानिफोरानो जोबा बेनोथ' आयै गस्ला गांनै लाबोफादोंमोन आं इलिसायनो र' हामोना हामा नायनोसै दे आबैया खुसि जाथारसिगोनलाय बियो सासेनोबो जुथा लाबोबाय बेनो लाबोआबा बहा जानो लिसा आइ माथो बिबैयालाय बिथिं दं होनदोंमोनलायो लिसा आयै आरे माथो नों फैबायबो औ फैयाबालाय बहाथो थानांगौ आंलाय ओमफ्राय इसेबां गोबाव आरो बहायनो फैनांगौमोन दा आयौ हा हाथायाव थांनाया इसेबां हाखु दाखु जायो नामा सोरबा आइ माथो खालामबाय थागोन नोंलाय आं आंनि ड्रेसफोरखौ सुदों आरो ओमफ्राय दिनैथ' कलेजबो गैया नालाय कलेज ड्रेसखौबो सुखाबाय आङो दे अब्लालाय सान्दुं गोनांआवनो आराम सुनानै लाखाजोबदो दे ओमफ्राय जायख्लं आबैयालाय आइ न'आवनो दंमोनथ' आयै ना बहाबासो ओंखारलांबाय लोगोफोर जेबो गोनो गोथो जानो नाङा दे जायख्लंआ आंनिनो फिसाला उन्दै जागोन माने दाथ' भिडिअ'आ 10 बोसोरनि उनावसो जाबाय नालाय बेखायनो आंहा सासे फिसाला उन्दैबो दंबावो आरो माने आंनि इलिसानि फंबाय जायख्लं आबैया जुथा बिहरखादोंमोन बेखौनो लाबोदोंमोन आङो रावखौबो थांफानो लिंखादोंमोन आङो गैया थांफायासै जेबो नङा दे आयै फसायखागोन बियो
나 मोजां मोनो ना मोना आरो बिमा लाबोनायखौ मोनखागोन दे आगैया मानो मोना जानो नोंनोबो गस्ला गांनै लाबोखादों आङो दा नायदो दे आयै गैया नोम्फाजों हाथाय बेरायजाया मानो होनबा नों मिन्थिखाया होमबा नै थाङो हाथायाव ओरैनो गिदिंबायल' थायो मायबा बुस्थु लानो नागिरो आङो गावहाथ' फसाया ओमफ्राय आंखौबो दालासो होनबावो बेखायनो आंजोंसो थांनांगौ आयै मिनिदों बियो दे गस्लाफोरखौ मामा सुनानै फोरानग्रोदो दे आयै नङाबा दा सान्दुङा थांग'लांगोन दे आयै आज तो इतना सारा कपड़ा धोना पड़ेगा मुझे दे यार ऐसे नङा डेली जेथ' आंनि आइयानो सुनानै होखायो दिनैल'सो आं सुदों दा चलो काम पे लग जाओ शुरू Sarang. Bipa. Bindas dong na ninge. Meher. Ma aku jaga biyo. Ma, ada yang zival piring namanya. Sarang. दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो मोजां मोनाखैब्ला जेबो नङा दे लोगोफोर